मैनागुरि गंसे समायना गामि, सुख सान्थिजों बुंफबनाय। जानो हागौ बे गामिनि थागिबिफोरनाव गोबांद्राय धोन दौलद गैया, थेवबो बेयाव गावजों गाव मदद होलायो, दुखु दाहा बानसलायो, बिनिफ्राय माब्लाबा नांलाय खमलायबो जालायलायो। आरो थुदो बिदिब्ला लोगोफोर, दिनै मैनागुरि गामिनि मानसिफोरनि सल'खौनो नायनोसै। बा मालाय दाउथु जराया अबाव थांना फैखो? आबै, जोंहा दैमानिफ्राय दै लाना फैबाय। दिनै आंखौ दैमानि दैजों दुगैनो होदों अजाया। बेथ' थिगानो, नाथाय नोंथ' हौवाखौ गलाम खालामनानै लाथारबाय माथो। जेरावबो नोंजों खिथु खिथु थांफायो, जा बुङो बेखौनो मावो। दाख्लैबो माथो थोरसि लथा सुदों, हिनजावनि दख'ना सुना होदोंबालाय। बिदि नङा आबै, आं लोमजानायखाय बियो माखासे खामानि मावना होदोंमोन। थेवबोथ' दख'नाखौ सुथारनाङामोन आरो मान सनमान थांजोब्बाय। आजिखालिनि हिनजावफोर मा बुंबावनो, एसेयावनो एसे, बिनिखायनो जाम्बा हौवा नागिरो खोमा। ओइ बुरि, मा जानला मानला बुंगासिनो हा? नै आं सैथो बाथ्रा बुंलायबायना, गाज्रि मोनलायबाय। गोदो उन्दैयाव आंनि बारिनिफ्राय सुमफ्राम थाइजौ खावना जाग्राया आंखौसो उल्था बुंबावदों। बे बुरिना बांद्राय जाबायलै। जाबाय दे, थौ जोंहा गोबाव जासिगोन, जोंहा थांनोसै। ओइलायथो आं होनदोंमोन ना हिनजावनि गलाम जाबाय होनना। हिनजाव लिंनाय लगे लगे ब्लद थांबाय। सैथो बाथ्रा होनबा गाज्रि मोनो, बुङाब्लाबो जाया। बे बुरिखौ सनमान होनानैसो जेबो बुङा आं, नङाब्ला बिखौ। बे बुरियालाय बिदिनोसै, रावजोंबो गोरोबनो रोङा, खालि हेंथा बाथ्राल' बुङो। बिनिखायनो बिनि बाथ्राखौ फारसे खोमाजों खोनासंनांगौ आरो फारसे खोमाजों दिहुनना हरनांगौ। थेवबो आं बांद्राय बिदिखौ सैयालै। जाबाय दे जाबाय, बेखौनो रागा जाबाय थायो नामा? नोंनि फुदुंनाय साहाखौ मोनलोंबासो गोसोखौ गोजोननाय मोनलायलायो। माब्ला सोरांगोनसो मोनबाय थायो नोंनि साहाखौ लोंनो। नोंनि साहायादि गामियाव बेसेबां मोजां मोनजायो। नोंनि बायदि गोथाव साहा रावबो फुदुं रोंमारालै। हाबाबलै हाबाब, साहाखौसो जिबायदि बाख्नायखाबायना। आंनि गयखौबोथ' जाबाय थायो, नाथाय दिनैसिमथ' खेबसेबो बाख्नायफेराखै। नोंना गयाबो मोजांब्रा दाखोना दा। नै साहा लोंखांबाथाय जानोसै, खान्दिसे खावखादोबो। जाम्बा दुवा, गया गोथावब्ला नोंखौ बाख्नायगोन नामा? गय बिगुमाखौसो बाख्नायगोन दा। बिसोर जोबोद गोथाव गय गायदों, नोंलाय माथो फानदोंल'सो। जाम्बा जाम्बा बाथ्रा बुङोलै नों। गया गोथाव जाब्लाल' जाया, बेसेबां सुनै होनांगौ, फाथैखौ बेसे गुवार लानांगौ, गासै ग्रोब जाब्लासो गोथाव जायो। नोंलाय मा बुजिनो? गाइखेरखौ दैजों सुग्रायालाय आरो सापातखौ गेसाव गेसाव होग्राया साहायाव, बेखौनो खोब मोजां मोनो मानसिफ्रा। होद, नंमारगौ नामाब्रा? बिनि खोथाखौनो लायो नामा? आंनि गाइखेराव थोबसेबो दै थाया, आरो सापातखौलाय मा बुंनो, गेसाव होब्ला सायानो गेसावसो मोनामगौमोन। बे जाम्बा आदुवानि बाथ्राखौ लायो नामा? जेबो रोङा बे। गावहालाय जोबोद सियानखाय दाख्लै बोरमा बेदर संदोंमोननो, खुरैयाव खुरैसे बिदै हानना लाबाय आरो बिनिफ्राय लोंबाय आरोखि। बिदैखौ लोंनायाव संख्रि नाङासै, एसे सारना होबाय संख्रिखौ, बिनिफ्राय आरो खुरैनि बिदैखौ लोंबाय, दाबो नांनाय मोनासै, आरो एसे होबाय, आरो खुरैनि बिदैखौ लोङो, दाबो संख्रि नांनाय मोनासै। बिदिनो खालाम खालाम खुरैसे संख्रिखौ होजोब्बाय आरोखि। उनावसो बियो हमदांना मोनबाय गाव संख्रि नाङै बिदै खांनायखौसो लोङै लोङै संख्रि होबाय थादों। उनाव सारायनिखौ साखिनायबा मन'नो हाला गोबाबानो, हिनजावजों दोखो दोखो रायजाबाय। बेनो जाबाय सियाना गबदा। हाब आदा, बिदिसो जादों आरो। अब्लाथ' बेदरखौ ओरैनो गारगारनाय जाबाय। हिनजावजों एसेयावनो बुजायाखै बेखालि, मालाय खथ' ब्रां ब्रां जागोन सानदोंमोनदां, फैमालसो जाबाय। मालायखौसो बुंदों, गावहालाय गावहा बेखौ बाजारनिफ्राय सिंग्रा मेथाइ लाबोनो होबाय। दानिया गावहा दिनैसिम सिंग्रा मेथाइखौनो नुफेराखै। लामा लामा सानलांबाय थाबाय गावहा, मा सिंग्रा मा सिंग्रा। बाजाराव मोनहैना गिबियाव साइकेल फाहामग्रा दखानाव थांना सोंबायनो सिंग्रा दं नामा। साइकेल फाहामग्राया फाग्ला मानसि सानना होखारहरबाय। बिनि उनाव आरो डाक्टारनि खाथियाव थांना सोंबायनो सिंग्रा मोनगोन नामा। डाक्टारजोंबो जोगार हरजाबाय। दानिया मा खालामनो मा खालामा, फारसेनिफ्राय सोंलांजोब्बाय आरो दखानाव। जोबनायाव सासे मानसिया बुंनायावसो मिथिबाय, अ बेखौसो सिंग्रा बुङो। सानैबो आसरितसोलै नोंसोरबो, जोबोर मिन्थाव मिन्थाव बाथ्रा बुङो। बिनिफ्राय नोंसोर सानैबो मानो नायनो बालायो? दखानखौबो सानैबो एसे गोजान गोजान होब्लानो जायोना। आंलाय मानो गुबुनाव होनांगौ जाखो? आंसो गिबियाव होग्रोदोंमोन बेयाव। होलायखौ बियो, आंसो गिबि होग्रोदोंमोन। आंसो गिबि होग्रोदोंमोन। आंसो होग्रोदोंमोन। आंसो होग्रोदोंमोन। जाबायलै आदामोन जाबाय, बे बाथ्राखौ लानानै दा नांलायसै। ओइ गथ' खोरो लामाया मा लामा लामा थाथेनाय बिलाय, दानो ज्रेम मोनगोनबो आंजों। ए बुरि, लामा नुवाखै बेसेबा गिदिर लामाखो? नोंनि नोमायासो जागोन बुरि, खोरो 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 लामाया। ए आसल बुरियासो फैलायबाय, जानाय नङालै बेयाव थाबाय थाब्ला। नै आदा, रांखौ दा फैनानै होफैनोसै दे आं। दाउखुमै बुरिया फैलायबाय, बेजों बाथ्रा रायलायबाथाय जानाय नङा। मालै गबदा, बे रन्जना आंखौ नुनाय लगे लगे मानो खारखो? आंलाय मा मिथिगौब्रा मादै, गावनि आथिं जेराव गोसो बेयावनो थांगोन। बाखो आंखौ गिनानै खारदों बे। सहरनिफ्राय गुफुर जानायनि पाउदार लाबोनो होदोंमोन आं, बे सालाया दाबो लाबोना होफैयाखै। ओइ गबदा, साहा कापसे हरदो, गोदै बारा हो, देहायाव बोलो मोनो खोमा। मादै बाखि थानाय रांखौ होनांगोन दै। बा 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 बा, आंनि बाखि जानायखौसो गोसोआव दं, मालायनिखौ गैया। ओइ गबदा, गोसोआव लाखि, आंनि थाखायसो हिनजाव मोनदों नोङो, आं नङाबा खि फुदला हिनजाव मोननाय नङामोन। मानसियानो जाम्बा लरग' नालाय। बा बुरि, सैथो बाथ्राखौनो बुंथारबाय नों। नोंबो खम नङा दाखोन। गोदो उन्दैयाव फरायसालियाव थांनो होबा मालायनि थाइजौ दंफां खान्थाल दंफां गाखोना थाग्राया दाना गय फानना जानांदों। बेरे बासायाव आखाय सोग्राया मोनदों दाखोन। ओमफ्राय बुरि, नोंथ' बिदि खुगा बाहायनो बबाव रोंखो? नुनायावथ' जाम्बि लरगि नुयो माथो। जाम्बिया नोंनि हिनजावासो। आंखौ बुरि बुरि होनबाय थानाया दाउखुमै जानानै बाफब जोबजागोन मिथियाखै। ओरैनो मुङानो आंनि दाउखुमैखा। ओमफ्राय मा जाखो? नै साहा फुदुंनाया एथ' ग्राब गोबाव। बुरि, नों रां होआगारा लोंनो नागिरदों नालाय अरा जोंनो बादोंनो। नंगौना बाबु? आरो खेबसे आंखौ बुरि होनबावबाथाय नोंनि दखानखौनो सिमफायजोबगोन आं। नै मादै, जाबाय साहाया। गेलासखौ दा होफैगोन आं, न'आव लाना थांनि। मा न'आव लांलायनांगौ, बेयावनो लोंदो मादै। गिलासखौ दा कास्ट'मार फैब्ला नांगोन ना। औ औ गबदा, मिथियो नोंनाव बेसां कास्ट'मार फैयो। आंनि मददखौ बावनाङा गबदा, नङाबा साव होनानै नोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामजोबगोन। मा जागोनलै बे बुरिजों, खालि मानसिफोरखौ जावनायल'। सालि बुरिया गंबा गिलास लांबाय, दासिम होफैयाखै। दिनैनिखौबो सानफादो, गंद' जाबाय। मा साननानै बिनि नायनाय हिनजावखौ लाफ्लांखो आं, दासिमबो बे खोथाखौ बुंनानै लाबाय थायो। फुंबिलिनि स्रो स्रो गोजोन होनाय बार, गासै गामियावनो गोजोन। नाथाय गालाया बेरेफुंजानि जोबोर दावराव, माबा बिहा मोसौ दामब्रा गोमादोंनो। सोर फाफि सिखावा लाना थांखो आंनि मोसौखौ? बे सिखावखौ नुला बाथोन देग्लिगोन आं। सिखावा लांदों आरो गनानै बबावबा थाङाखैथ' हरावनो, मोजांथ' खादोंमोनना नों। सिखावानो लांथारदों, दिरुंखौ खेवना गालांदों। मोसौआथ' बिदि खेवना लानो हाया। मा जागोन, सिखाव जाफेरा जाफेरा सोर लांखो फालाय? बेरेफुंजानि मा दावराव खालामबाय थाखो नोंसोर? सुख सान्थि गैया नामा नोंसोरहा? गाला आदानि मोसौखौ सोरबा खावना लांबाय हरावनो। ए मासे मोसौखौ दैमा बारलांबाय थानाय नुदों आं, दानि बावैसो फैबाय थानायाव नुबोदों आं। नंमारगौना आबै? बबेखिनियाव नुवामोन आबै? सयथिबो आं बेरेफुंजानि मानो थगायनांगौ जाखो? बै जों दुगैग्रा दैमा गाथोना बिथिंनो ओंखारनाय नुथारदों आं। थां थां गोख्रै थां। औ जों थाबनो थांनाया हामगोन, दैमा बारनानैथ' हाग्रा बारिसो दं, हाग्रायाव हाबहैब्ला गोब्राब जाथारगोन मोननो। थौ थौ गोख्रैनो बिदिब्लालाय। नै सानैबो थगायजालायबायना बेरेफुंजानि, दानिया नागिरहैबाय थाथोंसै। आं गाला आदैनि मोसौखौ बन्दाखौ लांबाय थानाय नुदों। बन्दायालाय मानो मालायनि मोसौखौ लांनांगौ जाखो? गावनि मोसौखौनो लांदों आरो बेखौनो मालायनि मोसौ बायदि नुदों। नंगौ आयै, बे मोसौआ गाला आदैनिथार, आं सिनायखायो। मोसौखौ बन्दाया होनानै लांबाय थादों। नोंबो बेरे फुंजानि मा मा नुबोयो? आरो बन्दाया नोंनिख्रुइ गिदिर नंगौना नङा? बिदि मुं गाबज्रिनो मोना। थांदो थां, खर'सायाव रां दोनदों आं, लानानै गबदा आमाइनि दखानाव साहा लोंहैदो। आंहा फुदुंनो सम गैला, माइरं सालिनांगौ, नोमफायाबो मोनफैसिगोन, गोख्रै ओंखाम संनांगौ। गाला आदा, बे बुरैनि बाथ्राखौ फोथायनाया मोजां जादों आरो नंखायथार बायदिसो मोनदों आं। मोसौआखि मानो दैमा बारनानै थांनांगौ जाखो? नंनायालाय नंगौ, थेवबो खेबसे दैमा बारनाय नायनाया गाहाम जागोन नामा? मा थिग माब्रैबा थानोबो हागौ। नाथाय बे मोसौआनोथ' माब्रै गखो? आंथ' मोजाङैनो खाथारदोंमोन। थौ खेबसे थांनानै नायहैबालाय नायहैदोनि, थानोबो हागौ। औ थौ थौ। मा जाखो राखेब, दिनैलाय मानो साहा लोंनो फैखो? आइया बबेयाव थांखो? दं न'आवनो माइरं जावदों, बेनिखायनो आंखौ बेयाव थिनहरबाय। दे दे, मोजाङानो जाबाय दे। माहाय गथ', दिनैलाय बेरे फुंजानि मानो फैखो? साहा लोंनो फैदों आरो मानो फैनांगौ? बा बा बा, खुगायाव हले बुंनो नाङा। बिमा हंलेनि लाथारदों थेव थेव। बिमाया उन्दुना सिखाराखै नामा दाबो? अलसिया हंलिया। नोंलाय मानो नांगौ दाउखुमै बुरि? नुबायना नुबाय नोंसोर बिनि आखलखौ? माबायदि सनमान लानो रोंथारा गथ'आ। बेखौ बिफानो एरना होब्लासो जासिगोन। बिमा फिसा थिग बुजाथों। बे बुरिजों मा जाबावगोन दाखोन? गिदिरफ्राबो सैया, दानिया उन्दैफोरजोंबो सैजाला, मा जाबावगोन? मा बुंबावनो, आखलानो मोजांद्राय नालाय रावजोंबो गोरोबनो हाया। सयथिबो बे दाउखुमै बुरिया जोंखौ ओरैनो थगायमारबायसो आरो बे बुरिखौ आं। नंमारगौलै आदा, बे बुरिया मानो बिदिब्रा? बेरे फुंजानि बिदि थगायथारनो नाङामोनलै। हाग्रा गंसे नागिरजोब्बाय, दासिम बेयाव थानायमोनब्ला मोनलायलायसिगौमोन। थदोलै आदा थांनोसै, समा नस्थ' जाबाय ओरैनो। दे, मोनब्लाबो मोनाब्लाबो खस्थ' जाबायलै फंबाय नोंहा, गाज्रि दाम मोनसै आंखौ। गबदानाव साहाखौनो लोंहैसै थदो। औ औ थदो बिदिब्लालाय। नै नै, बे गथ'फ्रा गेलेनो गुबुन जायगा मोनासै आरो। ओइ गथ'फोर, मा नोमा नोम्फानि खर' बानायनाय जादों बिलाय? न' बानायनायखौ नुवाखै बुरि? नोंसोरखौ बेयाव सोर गेलेनो होदों? थां थां न'आव थां। ओइ बुरि, बेयाव गेलेयाबा अबाव गेलेनांगौ? नोंनि खर'आव? खोथाखौ हयले मा बुंनो, बिमा बिफायानो फोरोंखायो खोमा बेबायदि बुंनो। थांगोन ना थाङाखै? मोना मोना बेयाव गेलेनो। ओइ बुरि, मानो सिमफायखो न'खौ? मालायजों गेलेनायखौ मा जादों? बुरि, दानो नोंखौ आं बुगोन। हाबाब, आंखौ बुग्रा बे गथ'आ। नोंहा नोम्फानिबो गोहो गैया आंखौ बुनो। गथ' मानसिबाबो माब्रै बिदि बुंनो रोंगौ? नोमा हंलायानो फोरोंखादों बि। र' नोम्फानो बुंना होनि आं। ओइ जोंखोल, बुरिया फैदों नामा? गैया, फैयाखै। बे बुरिखौ दिनै हले हगारथारा। जोंनि न'खौ सिमफायना होदोंमोन ना, बेखौ दिनै आं। बे बुरिया बुनो होसोब्ला मा खालामगोन? बे बुरियालाय बेसेबां गोसा खारनो हागोन? जोंजों खारनो हानाय नङा बे। नायबावलाय खेबसे फैगोन ना फैयाखै। ओइ राखेब, फैबाय बुरिया। आयदै मा नांफैखो आंनावलाय? ए बे हंलेनि फिसालायासो लबार गावदों आंखौ। आंनि आखाइनिफ्राय गला नोंसोर। ए जोंखोल बुरिया होसोबाय खारदो। दाउखुमै बुरिया राखेब आरो जोंखोलखौ जोबोद होसोयो। गथ' सानैयाबो जोबोद खारो। बिदि होसोबाय थानाय समावनो बुरिया गाद्लिना गांग्लाब हाब्रुआव गोग्लैयो। मा जाखो दाउखुमै? जोंखौ हमनो हाबावगोन आरो नों? ख्रेब ख्रेब दाउखुमै बुरिनि खिथुआ खाख्रेब ख्रेब। बे गथ'फोरखौ आं बाथोन देग्लिगोन र' नोंसोर गथ'फोर, आंनि आखाइनिफ्राय गवा नोंसोर। हंलि, ओइ हंलि, ओंखारबो माबार ओंखारबो। ए माथो आइ दाउखुमैसो, मा जाखो? मा हाब्रु नांजोबखो? नोंनि नोंसाला मोजाङानो बिदि खालामदों। आंखौ लबारजों गावदों आरो हाब्रुआव नारनानै होदों। हाबाब, बे गथ'आ मा मा खालामबाय थायो? आइयाबो माबाफोर बुंदोंमोनदां गथ'खौ, बिनिखायनो बिदि खालामबाय। आंलाय मा बुंनांगौ, गबदानि दखानाव थांबायसो थादोंमोन आं। बेयावनो नोंसालाया उनथिंनिफ्राय लबारजों गावनानै होदों आरो हाब्रुआव नाख्लायनानै होदों। बे बुरिया माबा ना माबा मावखादों, नङाबा राखेबा ओरैनो बिदि खालामनाय नङा। दे आइ, गथ' मानसि बिनि जानानै आं निमाहा बियो। जाया जाया, आं निमाहा होनो हाया। आं गावबुरानो खोन्थागोन, मिथिं लिंगोन आं। गथ' मोजां आखल फोरोंनो रोङाखै हंलि सालि, आं ओरैनो निमाहा होनो हाया। दे आइ, बाथ्राखौ एथ'ग्राब गिदिर खालामनो नांला। रथ' आइ बेयावनो। नै आइ, बेखौनो लांदो। बेयाव गोथां मैगं दं आरो माइब्रा माइरं दं, बेखौनो लानानै थांदो आरो राखेबखौ निमाहा होदो। गावबुरानो दा खिन्थासै, दा हराव हांसोबो सिथारोनो राखेब बिफाया, बोथिसे हरगोन आं बेखौबो। बेफोरखौ लानायानो हामसिगोनदां। जागोन दे जागोन, आं गावबुरानो होनला। नाथाय आं बेफोरखौ लुबैनानै निमाहा होबाय साननो नाङा। गथ' मानसिखाय खेबसे खाबु होबाय आं। लाबोदो हर। मोजाङै गियान होखा गथ'खौ। आं खायसे बारग'बाय, गुबुनबाथ' निमाहा होनाय नङामोन। औ औ, आं मोजां गियान होसिगोन बे बारनिफ्राय। नोंथाङा निमाहा होबाय, बेनो थोजासे। औ जाबाय दे जाबाय, आरो दा बेदरखौ हैनो दाबाव। औ आं हैगोन दे थाबैनो। ओइ राखेब, दाउखुमै बुरैखौ मानो लबारजों गावनाय नों? बिदि हामगौ नामा? नों दिनै थिग होजागोन आंजों। जों गेलेबाय थानाय जोंनि न'खौ सिमफायना होदोंमोन बिनिखायनो, आरो नोंखौबो रायबाय थायो बे बुरिया। जोंखोल बुंलाय, जोंनि न'खौ सिमफायगोन ना सिमफायाखैमोन बे बुरिया? औ मादै, जों गेलेबाय थानाय न'खौ सिमफायदों बुरिया, आरो जोंखौ मोजांनो गेलेनो होआ, रायबाय थायो। ओमफ्राय हाब्रुआव मानो नारनानै होनांगौ? बुरि मानसि आथिं आखाइ बायब्ला मा जागौमोन? मादै जों नाराखै, जोंखौ होसोनायाव गावनो फिस्लायना गोलैदों। नोंसोर सानै बे बारनिफ्राय बिदि खालामनो नांला दै, बिदि हामा, गिदिर मानसिखौ सनमान लानांगौ। जागोन आयै, जों एबारनिफ्राय बिदि खालामला। थदो जोंखोल गेलेहैनोसै। बे बुरियाबो मालाय गथ' गेलेनायखौ मा नांजाबाय थायो? गावनो गोग्लैदों, गथ'फोरखौसो नारदों बुंबावदों। हैहांबो हैहां बे थगायसुलि बुरिनो बेदरखौ। बिदिनो मैनागुरि गामियाव समफोरा खोन्दो खोन्दो थाङो। सम बोथोर दान सोलायदों, नाथाय दाउखुमै बुरैनि आखल आखुआ जेबो सोलायाखै। बिनि गाज्रि आखुआ बारानिफ्राय बारा जादों। नंखाय बाथ्रा बुंनाय, फिसा बाथ्राखौनो गिदिर बानायनाय आरो नङैखौबो नंगौ होनानै खोथा एरनानै होग्रा। नै खोथा एरनाय खोनानाय मोनसे बाथ्रा गोसोआव फैलायबाय। सानसेखालिनि बाथ्रा, दाउखुमै बुरिया गामिनिनो सनाथि मुंनि सासे हिनजावखौ सासे हौवा मानसिजों रायलायबाय थानाय नुबाय। बेखौ नुनानै सनाथि फिसायनो ओरैबायदि एरनानै होबायना दाउखुमैया, नोंना हिनजावा गुबुन हौवाजों रायलायग्रा जाबाय, मिनि हाला हाला रायलायथारदों, मोदोम बुज्राव बुज्राव। हौवाया बेगबो बालायलायदों, दोनखारलांनोसो फैदोंदां। दानिया बिदि बाथ्राखौ खोनानानै सनाथि फिसायाखि सिरि थाबावगोन? न'आव थांनानै हिनजावखौ बुनांगौ बुबायना, मोखाङानो बुजोबलायबाय सनाथिया। बाथ्राया गावबुरानि खोमायाव हाबफैदों। दानिया मानो बिदि जाखो? बिसार जानांगौ, गोख्रै मिथिं जानांगौ, बिसार जानांगौ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनैनि बे मेलखौ मानो लानाय जादों। दाखालि बावैसो सनाथि सायाव जालांनाय अयनायनि बागै आं बांद्राय बुंथ'ला, सनाथिनि फिसाय सोमखोरानो बुंथ'सै। गिबियावनो आं रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावबाय बे मेलाव नुजाफैनायनि थाखाय। दिनैनि बे मेलखौ खुंनायनि जाहोनानो जाबाय दाख्लै एबा थांनाय रबिबार खालि आं आंनि बिसि सनाथिखौ गाज्रि बुफ्लांबाय आरो बुनायनि जाहोनानो जाबाय बियो गुबुन सोरबा हौवाजों रायलायबाय थायोनो, लोगो हमलायबाय थायोनो। बिनिखायनो आं आंनि हिन्जावनि सायाव आखाय थिखोनाय जाबाय। सोमखोर, नों बेखौ गाज्रि खालामबाय। हिनजावनि सायाव बेबायदि आखाय होनाया मोजां जायासै, बिदि खालामथारनाङामोन। बयबो सिरिसाथ' सोमखोरखौ बुंनो होग्रो, अन्नानै गेजेराव बुंथ'नाङा। सोमखोर, नों आवगायदो। नाथाय उनावसो मिथिबाय सनाथिया जाय हौवाजों रायलायदोंमोन बियो आयना खानजं फानग्रासो। खानजं लानोसो नागिरदोंमोन सनाथिया, बेयाव बिनि जेबो दाय गैया। नाथाय रायजोफोर, बे दाउखुमै बुरिया आंनाव ओरैबायदि एरना होबाय, नोंना हिनजावा बिदि बिदि, नों थायाबा सानफ्रामबो फैयोनो, लोगोसे बाजाराव बेरायोनो, दोनखारलांनोबो नागिरदोंनो, बायदि बायदि गोबां बाथ्रा बुंदों। बेयावसो आं रागा जोंखांना बिदि खालामदों। बा, हौवा हिनजाव बुलायबाय, आंहासो दाय जाबाय। आं जा नुदों बेखौसो बुंदों। सालि बुरि, नों बिदि बुङोब्ला दिनै बिदि जानाय नङामोन। जोंनि सुखुनि संसारखौ सिफायनो नागिरदों नों सालि बुरि। आं नोंखौ हिनजावखौ बु बु होनदोंमोन नामा? हा, आं बिदि होनब्ला हिनजावखौ बुनांगौ जाबाय। गावहानो खामानि गैखाया, आंखौसो उल्था बुंफिनदों। जाबाय दे जाबाय, सिरि थाथ' दाउखुमै, नोंबो बुंनो खाबु मोनगोन, बिनि बाथ्राखौ फोजोबनो होग्रो। रायजोफोर, आं उद्रायगोन, हिनजावनावबो रायजोफोरनि सिगाङाव निमाहा बिगोन। नाथाय दाउखुमैयाबो आंनाव आरो सनाथिनाव निमाहा बिनांगोन बिदि नंखाय दाय होनायनि थाखाय। आं मानो निमाहा बिगोन? नोंसोर बुलायगोन, आंखौ गेजेराव दालाबोखा, आंहा जेबो दाय गैया। गावबुरा, दाउखुमैया सोमखोरनावल' नङा, गासै गामिनावनो बिनांगौ निमाहाखौ। बियो गासै गामिनि मानसिफोरखौनो असान्थि खालामना दोनदों। बिनि बाथ्राखौ बिनो, बिनि बाथ्राखौ बैनो एरनानै होबाय थायो। बिनि थाखायनो दाख्लै नरेन मोनहाबो नांलाय खमलाय जादों। गासै गामिखौनो मोनसा मोनसि खालामगोन बियो, बिनिबो बिसार जानांगौ। ओइ थल्लि बुरि, जानला मेला दा बुंखा नों, मोनगोनसो आंजों। बे बुरिया लाजिनो रोंथारमारा। नोंथ' आथिं आखाइजों जेबो मावाखै, नाथाय नोंनि रावा बिस बायदिसो ओंखारो। आरो बिनि बाथ्राखौनोथ' नोंसोर मानो फोथायनांगौ? मिथिखायोनो माथो बे बुरिखौ। बा, गासै रायजो आंजों बेरेखा जाबाय, नाथाय जेबो नङा, आंबो जेना, आंनि बेयाव जेबो दाय गैया। आं गासै हसा खोथाखौसो बुङो। दाउखुमै, नोंथ' मानो बिदि खालामनांगौ? मालायनि न'खरखौ मानो सिफायनो नागिरो? बिदि खोथा एरला एरलाया मोजां नङाना। रायजोफोरा दिनै बेनिखायनो नोंनि सायावनो आसि थुबाय। बे बुरि बैसोआव नों मानो बिदि खालामनांगौ? दे निमाहा बिना बाथ्राखौ बेसेयावनो फोजोबदो, आरो बिदि खालामला होननानै समाय लादो। ओइ गावबुरा, आं निमाहा बिया, आं जेबो दाय मावाखै। नोंसोरसो आंनाव निमाहा बिनांगौ, आंखौ दाय गैयालासिनो बिदि लाजि फोनांदों। नों रायजोफोरनियाव निमाहा बिनांगौ, नङाब्ला नोंखौ जोंनि रायजोनिफ्राय बोखारनाय जासिगोन। आं गिया बिदि सिगिनायखौ, थागोन आं हारसिंनो। थेवबो नोंसोर बायदि मानसिनाव निमाहा बियां। जागोन दे बिदिब्ला, जेब्लासिम नों रायजोफोरनियाव निमाहा बिया, नोंखौ बोखारना दोनथ'नाय जाबाय। जायनो बिनि न'आव थांगोन 5000 जुरिमाना होनांगोन। जेबो अरजाया आंहा, नोंसोर फै दा फै। बे दाउखुमै बुरिया हारसिं थानो हायो, रावनिबो मदद नाङा। जाबाय दे बिदिब्ला, बे मेलखौ बेयावनो दोनथ'नोसै। गावबुरा रथ'लाय, आंहाबो फंसे बाथ्रा बुंनांगौ दंमोन, गासै रायजोफोर थानायावनो बुंनोसै नामा? औ गाला, मा बाथ्रा बुंबानो जाबाय। रायजोफोर, आंहा सप्ता मोनसे जाबाय मोसौ गोमानाया, सोरबा नुबाय बायदोंब्ला खिन्थालायदो, दामब्रा मोसौमोन। बिदिब्ला राखेबा थार बाथ्राखौनो बुंदोंमोन। गाला, जोंहा राखेबा नुदोंमोन। राखेब, गावबुरा आबौनो खिन्थाना होलाय, गाला आदैनि मोसौखौ सोर लांदोंमोन? आं दाखालि फुङाव बन्दा आदाखौ गाला आदैनि मोसौखौ लांनाय नुदोंमोन। बबाव लांदोंमोन? नुदोंमोन नामा? नुवाखै आबौ, खालि फुङावसो होना लांनायसो नुदोंमोन आं। साला बन्दा, नोंसो लांदों खावनानै, नोंखौ आं। रथ' गाला, नांलाय खमलाय नङा, बियो जाम्बा मानसि, आं सोंनि र'। बन्दा, जोंनो खोन्थालाय, नों मोसौखौ मानो लांनाय? गिनाङा बन्दा, मानो लांनाय खोन्था। आंखौ दाउखुमैयासो बुंदोंमोन, आं खावनानै आबैनो हैबाय। खावबाथाय आंनो आनारस होगोन बुंदोंमोन, दाबो होआखै। आबौ, आनारसखौ बिनानै होलाय। दे नों जिंगा जानाङा, आं बिनानै होगोन। दाउखुमै, बियो मा आखल? सासे जाम्बा गथ'खौ बिदि खामानि थिनो नों लाजिनाय मोनासै? गावबुरा, नोंबो बिनि बाथ्राखौनो फोथायबाय। जाम्बा मानसि, जि बुङो बेखौनो लाबाय। गावबुरा, नंमारगौ खोमादै। दाख्लै आं दाउखुमै बुरिखौ गोबां बुरजा रां सानबाय थानाय नुदोंमोन। आंनि बादिब्ला बियो मोसौखौ फानबायसो खोमा। सालि बुरि दाउखुमै, आंनि मोसौखौ फानबायसो नों? दानिया नों मा बुंबावगोन दाउखुमै? औ, आंनो फानदों, मा खालामगोनसो रांखौलाय? आंनाव दायो गरसेबो रां गैला, मा खालामो नायथारगोन आं। दाउखुमै, बिदि खालामना जोबोद गोरोन्थि मावबाय नोङो, बेनिखायनो नों बे गामिखौ गारनानै थांनांगौ। आं जेबो खोनासंला। आरो गालानि मोसौखौथ' बबाव मोनबावनो। बेनिखायनो दाउखुमैनि हाखौ रायजोआ लानानै आबाद मावनानै मोननाय रांजों गालानि मोसौनि रांखौ होनाय जागोन। गाला रां मोननायाव एसे गोबाव जागोन, नाथाय नों रांखौ मोनगोन। जागोन गावबुरा। गावबुरा, दाउखुमैनिफ्राय आंबो फैसा मोननांगौमोन आरो आंनि मोनजि साहा लोंग्रा गिलासखौ दाउखुमै बुरिया लांदों, बेखौबो मोनब्ला मोजां जागौमोन। बे बुरिया थारैनो आसरित मार। फैसाखौ मोनगोन नों गबदा, आरो दाउखुमै गिलासखौ गथायना होफिन।